लेट्रिननि जोंनिफ्राय 250 फैसाबो लाबावबाय जोंनो। जों बेखौबो मोननो हाबावाखै। इउपिपिएलखौ गोबां दुखु मोनबाय आरो। इउपिपिएलआव जोङो जगदान जाफिनदोंमोन आरो बेनिफ्राय जोङो बारबोफिनबाय दायो। बे जोंनो जेबो आसुनि होआसै नालाय बेनिखायनो जोङो दायो बिपिएफआव जोङो मोजां मोननानै दायो जगदान होफिनबाय आरो। जेनेबा जोंथ' सिगां इउपिपिएलआवहाय मोजां मोननानैहाय जोङो भटखौ होदोंमोन। गोबां जोङो सापर्ट दंमोन इउपिपिएलजोंनो। ओमफ्राय जोङो वमेन सेलआव जोंनो जेबो होआखै आरो जोङो जगदान होबाबो आरो। बेनिखायनो जोङो दायो गोदान दा बिपिएफआव जोङो जयेन जाफैबाय। बे जोङो बिपिएफखौनो जों मोजां मोनबाय दायो गोबां जयेन जाफैबाय जोंनि इउपिपिएलनि जगदानबाबो जोङो बिपिएफआव दायो गोदान मोजां मोननानै जोङो जगदान जाफैबाय। जोङो जेबो मोनफेराखै सार। मा मोनाखै? जोङो जेनेबा न'बो मोनाखै, अरुनदयबो गैया आरो लेट्रिननि जोंनिफ्राय 250 फैसाबो लाबावबाय जोंनो। न'खराव मोनसे होगोन होननानै नाम सफैबाय लिस्ट सफैबाय होननानै जों बेखौबो मोननो हाबावाखै। बिनिखायनो जोङो इउपिपिएलखौ गोबां दुखु मोनबाय आरो। बिनिखायनो जोङो बिनि बिपिएफआवनो जगदान जाफिनबाय जोङो मोजां मोननानैनो। सरखार गैयाबाबो जोङो गोबां मोजां मोनबाय जोङो। गोदो जे सिगांहाय जोङो बिसोरनिफ्राय गोबां आसनि मोनदोंमोन। ओमफ्राय जे सरखार गैला जेनेबा जोंबो इउपिपिएलआव जोङो जगदान जाफिनदोंमोन आरो बेनिफ्राय जोङो बारबोफिनबाय दायो। बे जोंनो जेबो आसनि होआसै नालाय ओंखायनो जोङो दायो बिपिएफआव जोङो मोजां मोननानै दायो जगदान होफिनबाय आरो। खैजोनसो जयेन जाखो नोंलाय? दिनै जोङो 50 जनसो जाबाय। फैबाय थानाय बैसागुखौथ' नोंथांमोना बिपिएफनो होगोन? बिपिएफनोनो होगोन जोङो बिपिएफआवनो गासिबो जगदान जाजोब्बाय। गाबोन समफोर सोरबाफोर बुजिस्लायफैयोब्ला फैसा जाया जों फैसाजों लुबैया जोङो जेनेबा जोंनि प्राइमारि लेभेलावहाय जोङो मोजां जानांगोन। जेनेबा महिलाफोरखौबो जोङो वमेन सेलफोरखौबो जोंखौ समानै नायनांगोन होमबासो जोङो मोजां मोनगोन आरो। जोंनिथिंथ' बे प्राइमारि सपनगाव प्राइमारियाव जेबो गैया। जों जेबो मोनाखै। जेबो अरुनदय आसनि मोनाखै। बेनिफ्राय खेथियकनि पिएम किसाना बेखौबो मोनबावाखै जोङो। ओरैबायदि न'खरसेयाव सासेल' मोनो होननानै जोंनो बेलेगफ्रा मोनदों ओमफ्राय जोङो मोनाखै आरो।